दुब्लियाव बैसागो प्रग्राम खुंथांना मा होनदों बोराबदों बोराबदों गरमखाय साथा लानो हायामोन ओमफ्राय मबाइल नांगौ बैसागो प्रग्राम लायगोन जोंनियाबो दैलां बरायनाय प्रग्राम थांगासिनो दासो सान्दुं गोसा मोखाङाव जोब्बाय दाबो मोनहैला जों रिउ रिउ नुहुरहांबाय गया फांसेबो गैला नय मोनफैबाय दैलां बोथोर बरायनायनि गेजेरजों दुब्लियाव जादों जब लिरनाय थामजिद' बालाब 23निफ्राय 33सिम फरायलांनि बिनि मावनाय खामानिफोरनि थाखाय बियो लागारबो बाख्नाय जायो नोंबो बिखौ बाख्नायथारनांगोन साफ्रोमबो बिनि मावनाय मानिखौ नुबाय आन्थाय मानसिया गोजानाव थानानै नायहरो इसोरा जे बेसे गेदेर जों बिखौ मिथिया आरो बिनि बोसोरफोरखौबो जों सानख'नो हाया जाया पृथ्वीनिफ्राय दैखौ बोखोयो आरो अखा हाहोफिनो बियो बै इसोरानो जोमैनिफ्राय गासैबो मानसिफोरनि सायाव बियो अखाखौ हाहोयो इसोरनि खामिनाय जायगायाव आकाशनि गेजेर गेजेर माब्रै जोमैफ्रा खारबुंबायो आरो माब्रै खोरोमबायो बिखौ रावबो मिथिस'नो हाया आकाशनि गेजेर गेजेर बियो नखा मोख्लाम होयो आन्थाय गोथौ सागर सिङाव खोमसियैनो थायो बेबादिनो बियो रायजोफोरखौ सासन खालामदों आरो आग्लाय बिग्लाय जानाय मुवाफोरखौ होदों बियो गावनि आखाइफोरजों नखा मोख्लामनायखौ मोजोमनानै लायो आरो बहा नांहैनो नांगौ बिखौ हुकुम होयो बारहुंखा फैगोन होननानै नखा खोरोमनायफ्रा मिथिहोयो आरो मोसौ मोसाफ्रा बारहुंखाया फैसिगोन होननानै मिथिना मोनो
한우 거사 kumsi जाबाय थादों जिलायलाय दंनो मुरि रानग्रा फुगैदोंसो आथिङा मिजोबबाय गैला जोब्बाय खोमसि जादों आरो थांसै नाया गावस्रा दे जाना खिथि आं बाहाय गोजानाव थानो दे देग्लायनिफ्राय दैलां जाबाय दैलां बोथोर न'न गोलैजोब्बाय मर्जि जादों दैलां बोथोर बरायनायनि ओमफ्राय दैलां जाबाय जोंनिया हनै खायसे साहा लोंदों सिखाराखै खोमसि जाबाय थादों मादोंहाय दोङो र' आंखौ ने नै लामा लोंबावलायदोंलाय दैलां बोथोर बरायनायनि गोथाव मुरियाबो गोथावसो स्रेम हो चक्लेट गदनै मोनदों नै बायबेलासो
लाबाय